आरोना दाउला पार्कखौ नायलांबाय थादो भिडिअखौ बयबोथ' सिनायखायोना पार्कखौ बहा दङ मा दङ बेयाव स' नायलांबाय थादो आरोना दायो जोङो थांबाय दङ आरो लोगोफोर मोनहैथ'वाखैनो मोनहैसिगोन बे जोंहा बाजै हायो बे आब' जों थांबाय दङ आरो बयबो नै लोगोफोर जों दायो मोनफैबाय आरोना स' सिङाव मा दङ बेखौ नुलांबाय थासिगोन आरो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर हाबनोसै आरो दायो जोङो बियो बर'खा आरो बर'नि फादार उपेन्द्रनाथ ब्रह्म बियो जिरायनाय न' आरो बेयाव जिरायो बयबो बिथिं मोनसे रास्ता दं आरो बिथिंबो थांजायो बियो दलं बिथिं मानसिफोरा फट'शुट खालामथारदों आरो बेखौ दाउला पार्क बुङो आरो बेनो दाउला पार्कआ